नोंसोर बायदि बेबकुफोरनिफ्रायनोथ' कम्पानिया लुटियो आरो सोरनिफ्राय बाबरे मा गानै नायदो दाइन गोदो 15-20 मिनिट 20 मिनिट लानांगो बर'सार मा जादों फुङावनि आन्दा खोन्दावदे आखाइजों जायो गामिनि मानसिया आखाइजों जायाबा मा जायो सामसजों जायो होनबा सामसजों जानांगोन र' जानो सोलों जानो सामसजों जाबा जानाय गोदै मोनो हेलो लोगोफोर सोरांलायबाय नै जा गुडला स्कुलाव थांनो रेडि जाबाय किटलु जा मोनग्रा जा नै गुडला सौराय जानो होबाबो जानो एकदम जाद्रा रोंलै मानसि किटलु नों बिराद हामालै मानसिया इखौ आं जाथारलिया जाजोबनांगोन थ' लोगोफोर नै ओंखारगासिनो ओमफ्राय बुकफोरखौथ' आङो हरावनो सोजोबना दोनखायो बेगाव खिन्थु नै गुडलुआ जोंहा सोरनिबा जिनाय पेज मोनसै आरोना किताबनि गावनि होननानै लानानै फैदो बेखौनो आङो सोनानै होफिनबाय हैथां होननानै गावनिनो लोगोनिनो आरो बेयो जागासिनो आङाबो बुकफोरखौ चेक खालामखाबाय ओमफ्राय जन्थाफोरखौबो नै बाहेरायाव दोननोसै ओमफ्राय नै बेबो जानायानो जाया दाबो नै एरबाय थायो बिदिनो मोनसे बाङायजोंल' जायो ओमफ्राय नै हारसिंथ' जानायानो जाखाया बिनो मालाबाबो फैनानै खेबसे बिखौ दौफायखानांगौ होनांगोन आरो नै सौराय जानो नागिरद्रा मानसिया थेवब्लाबो फुङाव जेबो जानाय जाया नालाय ओंखायनो बेखौ होबाथाय एसे हेभि जाना थायो आरोना उदैया गाइखेरल'ब्लाबो मोजां नङा ओंखायनो जाहोखांनानै खेबसे माखांखौ खुगाखौ सुना होनो लांनो नागिरदो नङाबा फेनाथ' सिङाव फैना नेगासिनो दोङो दामगासिनो दोङो थेवब्लाबो जानाय जे खालामो बियो थेवब्लाबो जोंनि पार्सनेल भेन नालाय ओंखायनो दसे समाय नेयो आरोना दानि मोखां सोखां सुनानै होनानै आङो बेखौ लांनोसै आरो बोरायाबो थांबाय गुडलाबो थांबाय ओमफ्राय आरो खामानिया आंहा जेबो खामानि गैला मानो होनबा दुगैनायाबो दिनै फुङाव थाबनो उथिदोंमोन नालाय ओंखायनो थाबनो दुगैनाबो लाबाय ओमफ्राय खर' सर' सुनानै लाबाय आरोना खर'बो रानखाबायबो आरो थाव साव लानानै जलमा थानाया थाबनो रानबाय ओमफ्राय दाथ' जेबो खामानि गैला मा खालामगोन ओंखायनो दसे उन्दुना थागोन आरो आं दा दसे उन्दुना थानानैसो दायो उथिनानै ओंखाम संनोसै आरो सानजौफुंनि मानो होनबा सानजौफुंनि जानाय लोंनाय न' लिरनाय गासिबो खामानि जाजोबखाबाय जेबो खामानि गैला ओंखायनो दसे उन्दुना थागोन आरो आं दा A few moments later लोगोफोर नै ओंखामा मोनबाय आंना गोरलैया थोरसिया होख्रुनानै एसेल' खारबाय बे खामखादो बोथोरखौ निरामिस संदो दिनै भिन्दि आलु बुट भाजा ओमफ्राय नैयाव दङ दालि वाव दालिखौ जि गोथाव मोनो आङो पासफुरान होनाय दालिखौ बिराद टेस्टि जाखायो आरोना बे जाबाय दा लोगोफोरनि ओंखाम संबाय थानायावनो बोराइनिया पार्सेल फैदों आरोना फन खालामना खोन्थाहरदो पार्सेल फैदो माबायदि फैदो खुलिनानै नाय होननानै थ' आं दा बेखौनो खुलिगासिनो नै खुलिना नायबा बेसेबां गोदोर हेलमेटसो ओंखारबाय बाब्रे बाब जि गोदोरखा हेलमेटाबो माने ओरैबायदि ओलोरखा एकदम माने खर' उनथिं माने माबाया गोफार बिदि दोंलायो आरोना नै बिदि ओमफ्राय बिराद माबा मोनसे गोलोरखा आरोना बुस्थुआनो माबायदि गानगोन खोन्था रोङा आरो बेखौ ओमफ्राय माबोरै फैदो खेबसे ट्राइ खालामनानै नायनि होनना नायदोंमोन माया नांथारदों नंदो नै फिसालानि माबा पेन्सिलखौ खानायाव सोना लानानै बावगारलांनानै ओमफ्राय नै सोना नायदोंमोन बिराद गारा मोनदों नै हेलमेटा 3000 ना मा लादों आरोना 3000 लादोंनो मोजाङानो खिन्थु बिराद नै ग्लासफोराबो मोजाङानो आंथ' दा बेफोर ग्लासखौ आनबक्सिं खालामा बेफोर ग्लासफोरखौ माबाफोरखौ प्लास्टिकफोरखौ बोखारथ'वा दा लाग्रा मानसियासो माबायदि मोजां नुयो जुदि लाखियोबासो बिखौ पेकखौ खुलिसिगोन नङाबा खुलिया आरोना थ' बिदिनो दोननोसै मानसियाबो फैसिगोन नालाय बेबो अफिसनिफ्राय मोनफैसिगोननोखा ओइ नै नि हेलमेटा नायबाय नै स्टिल बार्ड का हेलमेट यानी स्टिल बार्ड कंपनी बापरे बाप संगत रिगंदा लेकिन अच्छा है गाल्लावो खर'खौनो एकदम मायबानि गिदिर नुखागोन बे दाउ माली दामा दाउली ये गाज्जा गाज्जा बार जाथारसिनो आं मस्त गुदुंनिया ठीक है फिटिंग हुआ है अच्छा ये देखो हेलो भगवान माइले ससमा हरनि लोगोफोर जानायसै ओंखाम नै ओंखाम आसार ओमफ्राय दालि ओमफ्राय नै दाउदै ओमफ्राय आरो नैबे आलु बुट भिन्दि भाजा नै सासेया नै गस्लाखौनो सेन्स खालामासै ओरैनो जाबाय थौ दा थौ मारै
नाइन र खेबसे आं We'll have a spoon now. आजिखालि निरामिस गोथाव मोनखायो दालिया ओरैबायदि गोथाव जादों माने मा बुंगोन दालिया बिराद गोथाव जादों पासफोरानो दालिखौ ओरैबायदि गोथाव मोनो ओइ नै लोगोफोर खासिया मा लासो दियो मा माहार ना फा माहार क्या है नायनि नै लोगोफोर नैखौ लासोदो जा बुरि इखौ लाबानो गासिनो इनि गन्थंफोराव बे माइरं ओंखारो जे दाना दाना इफोरनो खारजोबो गासिनो क्या है एवरी यूथ ना इबार यूथ ओइलै फेसाव बापरे बा रायलायलायाखै गुस्ति मानि दारि मानि फोनांजोबना लानानै नै खुगा खाथियाव रायलायनो नायाखै गासिनो रायलायबायना दिगदार ना खुगा हाबगोन ना इनफेक्शन जागोन गावस्रायो आरो रायलायबा साला उरनाय टाइमाव नों थब उरनांगोन फिसालाया गाबोन स्कुलाव थांगोन ओरैगोन मानि गावनि दा नों पांखा लगायना ला ओइ बे माबाखौ लगाय मा होनना बुङो बोरै हिटारा ब्लयार खानाय हगारग्राया खानाय फोरानग्रा इखौ लगायना ला होननानै फोरान थबनो रानगोन दिनै दय लोगोफोर एक्सुवेलि मलाव थांदोंमोन ना मलाव थांबा मलनिफ्राय लाना फैदि दामा बेसां 50 बेसां 50 100 टाकानि बा 100 टाकादो नों माखौ साफा खालामगोन आरो हा खनसेल' लगायो आंखौ लगाया आरो आंबोथ' लगायनांगौमोन ना नों हारसिं लगायबा जागोन नामा लगाया आङो फार्स्टआव मा थिक माखाङा जलिजोबोबा एक्सपेरिमेन्ट नोंनियाव खामग्रोनांगोन ना नोंनि माखा खामखांबा बा खामाबा मोजां जाबा माने आं लाबाय र' खामबा आं मानो लानो सुइदो नों सुनाङा मा खालामनांगौ होमबा अच्छा रानबाथाय इखौ बोखारनांगौ क्या लगा है यार मामा देखो तो ही देखो अच्छा ये जो चीज है ना ऐसे जब ये सड़ जाएगा फिर ऐसे निकालते हैं अच्छा स्क्रैप है क्या हाँ वो गंदगी निकाल देगा बेटा फेस से हाँ ये गंदगी निकालता है अच्छा जब तक ये सड़ता नहीं तब तक इसको रहने दो जब ये सड़ जाएगा फिर इसको ऐसे निकाल दो अच्छा दो साला ले खासिया इन्हें गेम लोग लेने क्या खेल रहा है बेटा कौन सा गेम है ये स्काई ट्रेल स्काई ट्रेल अच्छा बायबाय दङ बै हौलायनिया दे जाबाय दे उरुन जाबाय नों बेसां खमाय बुखासान मागा दे अखारनायनि बाप रे बाप मिसिंबो खोनासो दङ खागलनिखौ अरे शे प्लास्टिक के दी नहीं ये ए आजा इधर बेटा माय गॉड नहीं है मैं तो इसे खेलूंगा इसे मा जाखो बिदले मा अखारखोनो रानबाबो रानाबाबो इसनि बोखारनाया इयो चलो भाई धुलाफोरखो धुला सिटामनायखौ माबागोन आरो बाकी कुछ नहीं करेगा ये सब ड्रामा है चलो जाबाय नामा गैला गैला नङालै गैला गैला नोंनि माबायो नि रबरा रानबावनांगौ नै मदोंखाय गैया इयो साफा इयो माबासो इखौनो लाना उरना था नों रानबावनांगौमोन फुङा लासै इयो माबा गैया मोजाङैनो आयना नायना बखा लस हो गया कुछ नहीं ये सब ऐसे बोलने के लिए बोलता है कंपनी ऐसे दिमाग खराब करता है पता है मनबो नङा इफोर इफोर सब ऐसे ही है नोखो आइजो गुफुर जाबाय मामा बाबारे बेफोर खारनोनो मोनदिया नै रानबावनांगौ नालाय माखा ओरैनो गुफुर खादि आरो गुफुर जाबावगौ र' सान्दुङाव खामनायफोरा मोनबो सान्दुं खामा न' सिङाव थानाय मुथि सान्दुं खामनाय दिसो थांनायलाय हिफोरावनो थांनायलाय बाबारे बाबा जोंख्लाबलायदे गुफुरै बा फाइनालि आरो ना सानबादोना सला उरुनसै आं नोंखौ नेना हाथारलै आं एसेबां नेना आं उरुनसै आं नों खामबाय था इखौनो आं नोंखौ नेना हरनि 12 बाजालासै माव नेयो नोङो 1 बाजालासै नों पार्टियाव थांबा पार्टी चलो इतना मैं इंतजार नहीं कर सकता जावे दे चलो बेटा सोते हैं यार सो जाओ तुम भी क्या कर रहे हो यार हाँ पेंटिंग कर रहा है क्या क्या बनाया इलेक्ट्रॉनिक्स
You done spring bunny, Chuck E. Cheese. ओके I'll eat Banw's. ठीक जाके जाबाय दे साफा जाबाय एकदम टकाटक उसके बाद क्या लगाना है यार मालो काय भगवान रे गार्नियार अरे नहीं ले गार्नियर में मामा हार्ट लाना पे बोटे इखबो लगाय भगवान सारे दा बाप रे बाप सबों खाने पावर क्या है ये गार्नियर क्या है सीरम है सीरम ब्राइट लाइट दे दो चलो वाह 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 गथ'गोरलै इफोरखौसो इदो ये मा होनना बुङो इ द्रपदो मुलि दौले बिसोरो नाय हिन्जावफ्रा आरो इदि मोखाङाव क्रिम लागायो वाह खतरनाक है यार बाप रे बाप मोख्रेबलायदों एमान मुनिफोरा सोलोंना फैयो नोंसोरना बुङोमोन दा सोलोंना फैगोन बेखौनो नागिरबाय थागोन आंनि मोखाङा माबादि गुफुर जागोन आंनि मोखाङा माबादि साफा जागोन ऐसे साफ है यार माने एसां साफा खालामनांगौ जों बाप रे बाप कफि बनना लाना फैनबाथाय रोङा होनना बुंगोन नास्ता मायबा चिकेन पक'रा बनना लाना फैनबा रोङा होनगोन इफोरखौ मौ नायनानै माखादि मिथिदो नों गिदिर गिदिर लगायनांगौ इफोरखौ होनना माखादि मिथिदो शेट पैसा बर्बादी और कुछ नहीं है सर zaman saya makeup puस्तक semua itu nasa nggak ada kayak ini mainan apa ini दरकार गैया आंनि ओरैनो साफाखा नोंखौ नोंखौ साफा खालामनांगोन खोमा नोंनि माखासे सिख्लाफोरा सोंदों गोसोम गोसोम जाबाबा आंनो दरकार गैया ना सोंनिया माखासे सिख्लाफोरा सोंनिया आंनो जोंख्लाबखागोन ना आंनि माखा गुफुरखाबा पुरुनसे बे थांबाय थां दा लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय ओमफ्राय आङो नै माखाङा जोंख्लाबजोबबाय बेखौ लाखांबाय दा लाखांनानै ओमफ्राय आरो नैखौ लाबावगोन बेसेबां जि फिसा इयावनो माबा लादो बेसेबां 250 थाखा लादो लागोन नोंहा नोंसोरबायदि बेबकुफोरनिफ्रायनोथ' कम्पानिया लुटियो आरो सोरनिफ्राय बाप रे बाप मागानै नायदो दाइन गोदो चलो